मोननि मोनसे भाइराल फट' खादों ओरैबायदि लासिंसिं नोंसोरो बर' हारिखौ मा खालामनो सानदों हा नोंसोरो बर' हारिखौ मा खालामनो सानदों बर' हारिया लासिंसिं जादों नोंसोरो बर' जाथिखौ बदनाम खालामबाय मा खालामाखै नोंसोरो मानो एसां गाज्रि फट' आपल'ड होयो मानो गाज्रि भिडिअ होयो मानो गाज्रि फट' होयो खालि भाइराल नोंसोरो बर' जाथिखौ नोंसोरो लासिं खालामदों खालि भाइराल खालि बेफोरो भाइराल फट' नोंसोरो फेसबुकखौ बन्द' खालामना ला नोंसोरो इउटुबखौ बन्द' खालामना ला ओरैबायदि लासिंसिं बेबायदि खालामबाय थायो नोंसोरो बर' जाथिखौ नोंसोरो बदनाम खालामदों खालि फेसबुक नायबानो बिदिल' गाज्रि फट' ओंखारो खालि इउटुब नायबानो बिदिल'सो गाज्रि फट' भिडिअ ओंखारो नोंसोरो इउटुबखौ बन्द' खालामदो नोंसोरो फेसबुकखौ बन्द' खालाम आरो नोंसोरो गाज्रि फट' लानोब्ला मोजां मबाइलाव ला आरो मानो फेसबुकआव मानो हगारो मा खालामना लायो नोंसोरो गावसोरनो हमजायो गावसोरनो बुजायो गावसोरनो बिमा बिफाजों बुजायो नोंसोरो बर' जाथिखौ बदनाम खालामदों नोंसोरो बर' जाथिखौ दुखु खालामदों रायजो राजाफोरखौ दुखु खालामदों नोंसोरो दानि मबाइलखौबो लानोनांला जाय सिख्लाफोरा भाइराल भिडिअ लाबोयो जाय सिख्लाफोरा मबाइलखौ लानोनांला टेब्लेट फिसाखौ ला बेबायदि फिसा मबाइल थायोना बेफोरबायदिखौ लानो हानांगौ इमान गासैबो दुखु मोनदों आं थांसै नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब खालामनो हो आरो नोंथांमोना साबस्क्राइब खालामाखैब्ला उनावसो साबस्क्राइब खालामना ला आरो बिदिनो गोदान लाबोबाय हागोन आरो शेयार खालाम आरो कमेन्ट खालाम आरो लाइक खालामना